Hello friends, welcome back to my channel Baidemiya Abir. नैबे समाव आङो दाबसे जायगायाव हान्थिलांनो नागिरदों स' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थायो बिनि थाखाय नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय स' फैदो बिदिबा जों भिडिअखौ जागायलांदिनि हेल' लोगोफोर नैबे समाव जोङो भैरबकुन्दसिम जोङो हान्थिलांनो नागिरदों आंजों लोगोआव साथाम लोगो दङ आंजों लोगोआव साथाम लोगो दङ दा जोङो साब्रैजों भैरबकुन्दआव जोङो हान्थिलांगोन आरो लोगोसे अरुणाचलावबो जोङो एसे दावबायहैगोन आरो सासे लोगो भैरबकुन्दआव दंखायो दा बेखौ जोङो लानानै जोङो दान्दिसे समनि उनाव अरुणाचलाव जोङो गिदिंहैगोन स' नायलांबाय था नोंथांमोना देखायलांगासिनो नोंथांमोननो दा जोङो हान्थिलांनोसै नैबेनो जोंना गारिया नै ड्राइभारा जोंना राजिब नार्जारि आरो ओरैजाय नैबे दिपेन्दा आरो ओरैजाय दङ नैबे जाहैबाय रांगा एकदम लोगोफोर नैबे गारिया बिराद गोदानथार खै मास जाखो दिपेन्दा मास मोननैल' जादों लोगोफोर नैबे गारिया दा बे गारियाव जोङो गाखोनानै हान्थिलांगासिनो भैरबकुन्दसिम आरो अरुणाचलनि ओरैबायदि गोजौ गोजौ पाहार मोजां मोजां समायना सिनारिफोरखौ आङो नोंथांमोननो नैबे समाव आङो देखायनो आखायाव लादों स' नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांथारो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जादों नै रांगायाबो आंजों दंफायो बिथांमोनाबो दिनै फार्स्ट टाइम अरुणाचलनि गोजौ गोजौ हाजोफोरखौ नायनो थाखाय दिनै फार्स्ट फैजेनदों माबायदि नांदों मोजां नांदों ना अके दिनैथ' आरो दुर्गा फुजाया थामथि सानाव आगान होबाय ना आरो बिथिंजाय दुर्गा फुजा फालिदोंना फालियाखै जोङो बेखौबो एसे नायलांनोसै सम मोनोबा जोङो हाबनानै एसे खुलुमस्रांनानै जोङो थांगोन हाजोआव लोगोफोर जोङो दा उदालगुरि मोनबाय एकदम ससे थांबानो जोङो भैरबकुन्दखौ जोङो मोनहैथारसिगोन नायलांबाय थादो नोंथांमोना जोङो नैबे समाव भैरबकुन्दखौ जोङो मोनथारसिगोन आरो मोननायनि एसे आगोलावनो भैरबकुन्द सक मोननायनि एसे आगोलावनो जोङो सासे लोगोनि न'आवहाय जोङो हाबगोन मेनला आदानि न'आव बेनि उनावहाय जोङो बेयाव माखासे जानाय लोंनाय जिनिस बानायदों आरो बेखौ जोङो लानानै बरियानो जोङो हाजोआव जोङो दावखोलांनोसै भैरबकुन्द मेन सकखौ जोङो मोनफैबायानो फैयै फैयै दा जोङो एसे आगोलनिफ्राय जोङो ओरैजाय राइट साइडजों हाबदो नैबेनो लामाया आरो नै बिथिंजाय सकआ दङ दा जोङो नै इथिं हाबनांसिगोन लोगोफोर जोङो दा नैबे समाव मेनला आदानि न'आव मोनफैबाय दा जोङो हाबलांनोसै सौफैबाय जोङो नैबेनो मेनला आदानि न'आ दा जोङो हाबलांनोसै बेयावहाय जोबोद मिनिथावना मालायनि न'आवनो हाबफैफ्लांदों नैबेसो मेनला आदानि न'आ आदा एकदम मालायनि न'आवनो हाबफैदों जोङो बावनानै लागासिनो जोबोद मिनिथावना जादों लोगोफोर मेनला आदानि न'आव हाबनो होननानै फैबाय मालायनि न'आवसो जोङो हाबफ्लांदों दा नैबेनो मेनला आदानि न'आ हाबलांनोसै फै गासैबो एकदम सोरबा एमएलए नि न'आवसो हाबफैनाय बायदि मोनदों आङो बिराद साफा ओरैबायदि मोजां नै रुमा नाय नोंथांमोना
Apa, main cuma lah Ini bener menla ada ya. Menla itu kena ada? Ini apa? Ini apa deh? Mana? Hajek apa deh? Ini sudah. Bener menla ada ya. Hari ini bicara Mr. Sanjay Borwa. Pura. Sangat dong. Mau kita dia? Itu mata nengne Inggrisयाव बर'आव बिखो बोरमा गाज्ला होनसिगोन नामा? आच्छा खै केजि दं बेयाव? बेयाव सेर मोननै खावसे. सेर मोननै खावसे. अके थोगोन ना? बारा होनांगौ. लादानि पुरा न'आ आरो नै बिथिंजाय मेम्बारफ्रा बरियानो जिरायना दङ नैबे राजि नैबे दिकिन्दा नैबे रांगा आरो नै बिथिंजाय आङो राइन'खौ देखायनि राइन'आ नैबेनो ना? एसे खर'आ ओरैजाय राइन' नैबे फिसालै नैबे फिसा मिथुनबो दङ ना? नै मेनला दानि स्पेसियेल नैबे Ini swimming pool apa mau dengan? Oh, siapa swimming pool dengan na? Hei, nuwa siapa swimming pool dengan na? स्विमिं पुल आरो नै बिथिंजाय बाथरुम ओरैबायदि मोजां खालामदों आदाया नै बिथिं गासैबो टेन्ट हाउसनि जगार गोजा आरो नै बिथिंजाय नाय नोंथांमोना नै बेसेबांबा गिदिर गिदिर बक्स दङ नै आरो नै बिथिंजाय फेन दङ नैबे आरो बिराद मोजां गासैबो जगारानो दंजोबो आदानियाव लोगोफोर दा जोङो पुरा रेडि जाजोब्बाय नै गारिया गंनै जाबाय बे गंसे आरो नैबे गंसे जाहैबाय गारिया दा जोङो हान्थिलांनोसै मोजाङै फैदो एसे आगोलाव पुरा नै वायरलेस मोनबाय दा हाजोआव बारा नेटवर्क मोना नालाय जोङो हाजोआव थांनानै नैबेजों रायलायगोन जोङो ओए सब ठीक ठाक चिट्ठियां लिखना तो तुझे याद ही नहीं रहता जागायबाय जोंना नै मेनला आदाया नैबेनो लोगोफोर भैरबकुन्द मेन सकआ फार्स्ट टाइम वायरलेसजों रायलायनाय नालाय रोङाखै जोंना लोगोफ्रा रायलायनो आसलथे नैबे बाटन दङ बे बाटनखौ सुथाबनानै रायलायनांगौ आरो दा रोङाखै जोंना लोगोफ्रा हेलौ रोंनाय जाबायना हेलौ माथो दोखो मिनिबायसो नोंसोरो नैबे धनश्री रिजर्टमोन बेसेबांबा समायना नै पुरा अख्राङा गासैबो माने गोथां गोथां गोजा आरो जोमैजों साग्लोबजोबनाय भैरबकुन्द मेन पिकनिक स्पटखौ मोनफैबाय जोङो दा जोङो पुरा पाहारसिम जोङो हान्थिलांनोसै लोगोफोर नैबेनो अरुणाचलनि बर्डारा दा जोङो बर्डार मोनफैबाय दा जोङो दान्दिसे समनि उनाव ओरैजाय जोङो आगोलथिं जोङो हान्थिलांनोसै पुरा पाहार जोंना मेनला आदाया ओरैबायदि बरिया सालायगासिनो दंखायो बे आदाजों फैबाय होनबाथाय आङो खुनु माने टेनसन लाया सानसेखालि रिजर्ट बानायदों नामा नै बिथिं रिजर्ट स्टार्ट खालामगासिनो दङ मोजां साइडो लाखिनानै गेट मोनबाय नैबे गेटआवनो लाखिजोबो बिराद थान्दा लोगोफोर बार खोलो खोलो नांदों दा जोंनाव एसे आगोलाव थांबाबा पुरा जेकेटनि गोनांसो जागोन दा जोङो थांगासिनो दङ नै वा ओरैबायदि टार्निं बिराद टार्निं नै लामाया सिदा जासिगोन नै बिथिंजाय बानायगासिनो दङ बिराद गरम जादों नै अरुणाचलावबो एसे जोङो बिथोराव हाबफैबायानो दा दसेनि उनाव आरो एसे आगोलाव जोङो थांथारबावगोन दालां बानायगासिनो दङ
जादों थांगासिनो बायदि मोजांखा नै पाहार गोजा गासैबो गान्जा बागान नुयो गान्जा गोजा बिराद दालां बानायगासिनो दङ बेफोर दालांफ्रा कमप्लिट जानायनि उनाव ओरैबायदि मोजां जागोन बिथिंजाय दावबाय फैनो नै जों बेसेबांबा गोजौ मोनफैबाय दा बिराद थान्दा नांखायो लोगोफोर बेफोरो गासैबो फिसा फिसा न' गोजा नै फिसा फिसा न' गोजा नै नाय लोगोफोर नोंथांमोना आं बेखायनो नोंथांमोननो नै बेसेबांबा गोथौ बेयाव मथा मथि गोलैलांनांगौबा बेसेबांबा गोथौआव मोनहैखागोन आरो नै नाय बेफोरो बेसेबांबा गोजौ गोजौ पाहार गोजा नै जि समायना नुदों नै लोगोफ्राबो जोंना सफैबाय गारिखौ गंनैखौबो स्टेन्ड खालामबाय नै बेसेबांबा गिदिर लेन्डस्लाइड जादोंमोन बेयावहाय बेसेबांबा गोजौनिफ्राय गोग्लैदों बा सोरबा जुदि गाहायाव गारि मानसिफोर दङबा गासिबो नैबे सिङाव गलांदों जानो हागौ वा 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 नै आं बोनानै देखायदों जोङो लोगोफोर नैबे समाव जोङो मोनफैबाय जोङो बेयावहायनो स्टप खालामबाय आरो बेयावहायनो जोङो जासिगोन माखासे बेदर बायदिसिना जोङो संनानै लाबोखादों नै गारिखौ स्टेन्ड खालामबाय दा गासैबो जगारफोरखौ नै दिहुनजोब्बाय समान मोनखोला मानखोलांबाय थाखानायसै आरो सिन्था गैया जोङो दा नै गासैबो जगारफोरखौ लाजोब्बाय आरो आगोलसिम हान्थिलांगासिनो दङ वा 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 बिराद थान्दा लोगोफोर मोजां नांदों ना माथो जुथाया ओरैबायदि थान्दाखा लोगोफोर नै गस्लाखौ स्पर्टिं गानना फैनाया बिराद माने गोजांनाय मोन्दों दा स्टप खालामजोब्बाय नै गासैबो बेयावहायनो दोनजोब्बाय गासैबो जगारफ्रा जोंना नै बेयाव दंजोबो नै आङो नैबे समाव एसे आगोलसिम आङो हान्थिलांनि नै दै गोजा गासैबो फुरा पाहार सानिफ्राय गोग्लैबोदों बे दैया आङो एसे आगोलाव थांनि मा नागिरदों नोङो थप्था फुरा नै पाहार सानिफ्राय बेसेबांबा साफा दै बोहैबोगासिनो दङ नै बेसेबांबा गोजौ बेसेबांबा पाहाराव दंफैयो जोङो दा नै दैया बेसेबांबा गोजौनिफ्राय ज्राव ज्राव बोहैखादों बिराद साफा लोगोफोर बे दैया नै बिथिंजाय गासैबो लेन्डस्लाइड जाजोबनाय जोङो लोगोफोर बे जायगायावनो जोङो जानाय लोंनाय खालामनोसै आरो जानाय लोंनाया कमप्लिट जाखांनायनि उनाव जोङो लासैनो जोङो न' फारसे जोङो हान्थिलांफिनोसै मानो होननानै बुङोब्ला टाइमाबो जोङो एसे लेट जानानै फैखादों नालाय दा मथा मथि 2टा बाजिबायानो दा जोङो जायै लोङै एसे जायगाफोरखौ नायनानै जोङो दान्दिसे समनि उनाव जोङो न' फारसे जोङो हान्थिलांफिनगोन साफाथार दैया नै बेसेबांबा गोजौ पाहारा नुनायाव नोंथांमोना बेखौ गाहाय नुदों खिन्थु बेसेबांबा गोजौ बियो नै आरो दैया स्राय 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 बोहैबोगासिनो बेसेबांबा सुदेम बेसेबांबा निजोम जायगा नैबे पाहार सायाव गाखोबोथारबाय नै अन्थाइफ्रा नायलाय बेसेबांबा गिदिर गिदिर अन्थाइफ्रा ओइ गोथौ थांनाङा आयु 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 आयु
जि साफाखा हनै दैया बिराद साफा नै दाख्लैबावै लेन्डस्लाइड जादों नैबे बेसेबांबा गोजौनिफ्राय गोग्लैबोनानै नै बिफांनि दालायफ्रानो मोनसेबो गैलिया नै बेफोर थमस्र' बायस'लांदों वा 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 नै रांगा फंबाया वा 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 बारा खाथियाव थांनांला खाबा एसे सासे फैगासिनो दं नै राजिब नार्जारिया नै बे ब्रिजनि मुङा जाहैबाय सुका ब्रिज वाव दा जोङो नैबे सुका ब्रिजआवनो जानाय लोंनाय गासैखौबो जोङो खालामजोब्बाय दा जोङो दान्दिसे समनि उनावहाय न' फारसे जोङो हान्थिलांफिनगोन लोगोफोर जों फैनाय लामाया नै ओरैनो बेसेबांबा गाहायथिं बेयो ओंखारलांनाय जों बे लामाजोंनो फैदों ओरै दावखोबोनानै बेसेबांबा गोजौआव दा जोङो नाय बेसेबांबा गोजौआव दङ जोङो नै रोमै रोमै बेनिफ्राय गोलैलांनांगौबा मथा मथि हारा थसेबो नागिरबाबो मोननाय नङा आरो नै जों जेराव दङ बिनि आरो बेसेबांबा सायाव बेसेबांबा गोजौ गोजौ पाहार दङ नै नाय बिराद गाज्रि नै अरुणाचलाव माखासे थाम्फै दङ बे जै अरबाय दामदां पुरा माने थै गजोबखायोनिया थै गजोबबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय आरो जायफोर बिथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होयो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय स' बाय बाय लोगोफोर